नोंल' नङा नों जागोन आं आलुफोर थाजानोसै दाबो मोनफैला मालाय बिमामोना मोनफैबाय जागासिनो नोंनिया थाबोबाय खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय नै दायो जोङो माने बयबो ओंखारखांबाय आरोना नोंथांमोनाथ' थाम्बनेल टाइटेल नायनानै मिथिखाबाय जानो हागौ दिनैहायनि भिडिअआ मा आङो दिनैहाय माने जोंनि बांद्राय गोजानबो नङा बांद्राय खाथिद्रायबो नङा आरोना एसे थांनांगौआनो बर' बाजाराव लक्ष्मी मेला जागासिनो दंना ओमफ्राय गाबोन लास्ट जागोन आरोना बेयाव ओमफ्राय दिनै जोंनि सालबारियाव लास्ट ओमफ्राय आं खनसेबो थाङाखै नालाय बर' बाजारनियाव ओमफ्राय दिनैहाय ओरैनो माने बेरायनानै फैहैनो नागिरदों आरोना आइ थांनो नागिरदों आइयाबो ओंखारखांबाय ओमफ्राय बिथिंजा सासे आगै दङ आं बेनिफ्राय मालाय हासबेन्डआ थाङानो ओमफ्राय जोंनि दादै मादैमोन थांगोन आरोना ओमफ्राय आरो आंनि लोगोबो फैगासिनो बिसोरथ' मोनफैबायानो बायदि मोनदों आङो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला आरो जोंनि जायगानि मेलाया माबायदि जायो लक्ष्मी मेलाया नोंथांमोना नायलांबाय थादो आंजों लोगोसे दायो बयबो ओंखारखांजोब्बाय ओमफ्राय आङो इन्ट्र' भिडिअखौ न'आव लाखानो होननानै माने एसे गालाय गुजाय आरोना नोंथांमोना बेखौ इगनर खालाम ड्रेस आरि गाननायावनो मानायावनो माखौ गानगोन माखौ मागोन ओमफ्राय नै आं दाखालि एनिभार्सारियाव गाननायखौनो गानफिनबाय आरोना ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना दिनैहायनि ब्लगखौ दाबो मोनहैला नै लोगोफोर जोंना माबासो नालाय टमटमसो नालाय ओमफ्राय जि खोमसि गोब्लावखानायलाय र' लाइटखौ होनो आङो नै बिमादै ओमफ्राय नै बिनानाव ओमफ्राय बिथिं नै बिमाबो दङ ओमफ्राय बिथिं आं दङ ओमफ्राय थांगासिनो नै माला मोनहैबावगोनथाय माइनाव बाजारखौनो मोनथ'वाखै थांगासिनो जिलापि जाहोगोन ना जाहोआ महाया जिलापि जाहोगोन ना जाहोआ सोर मोनसेल'थार नोंसो जोंनिफ्राय मोनजानांगोन आइ आं गावनावसो बिदो गारिखौ नारलायनांगौ गोनां जाबाय लामायानो फिसा नै माबा होथेजोबना दोनदों नै इथिंबो जाबाय अबेखिनियाव गाखोगोन ओइ आगोल लागि थांसै नामा थिगैनो दङ इयो थिगैनो दङ खला गैला ओमफ्राय लामाया फिसा आरो इथाफोरखौ दोनजोब्बायना जाबनानै जि खस्थ' फैबाय जोङो आयौ ओइखौ बारग'नानै इखौ आगारना हरदो ओइ गारिखौ थांनो होग्रोदो दे नङाबा इसोरनिखौ दायो नै मोनफैबाय जोङो लक्ष्मी मेलायाव बेयो दायो जागासिनो दङ जोंनि बाक्सा राबां बर' बाजाराव आरोना ओमफ्राय आङो खनसेबो फैयाखैमोन आरोना मैयासो थांदों आङो ओमफ्राय नै दिनैहायथ' जोबसिगोन होननाय खोनादों ओमफ्राय एसे दावरावखाय आङो भइस डाबिंखौनो खालामना होबाय आरोना रायलायनानै ओमफ्राय नै दायो थाबायगासिनो आंनि लोगोआबो मोनफैखाबाय नोंथांमोनाथ' सिनायखायो आंनि लोगोखौ सोरखि गिदिंनाय बे माबाया मा होनो बेखौ सोरखियानो आरोना सोरखियानो बेयाव दङनो आरोना आंना लोगोआ ओमफ्राय आंबो थांगासिनो बिथिंनो ओमफ्राय गाखोनोसै नोंथंमोना नायलांबाय थाबानो नुलांबाय थागोन मोनफैबाय जोंहा नै लोगोफोर सनियाबो थांखो बर' नै मोनफैबाय जोंहा ओइयावसो बुहुत मानसि दं खोमा सोरखिखौ नायनोसै फैदो दायो नै मालाय आंना लोगोआ बेयाव गाखोगासिनो आरोना दायो नै बैनो
ओमफ्राय बिसोर गाखोखांबाथाय जोंबो गाखोगोन आरोना आंजों आगै सासे फैफादोंना बे आगैजों आंजों ओमफ्राय नै दायो टिकेट दानबाय मोननै सासेयाव 50 रुपिस आरोना नैबेयाव गाखोनोबा ट्रेनाव ओमफ्राय नै दायो जों गाखोबाय आरोना टिकेटखौ दाननानै सानैखौबो इसोर सानैजों बिजावजालि नै बिराद किउट खाना सानैबो नैयो बिजावजालि गेदेर आंनि लोगोआ ओमफ्राय नैबे उन्दै बिजावजालि बिराद किउट खाना लोगोफोर आयौ नै आंना लोगोआ हाबा जानाय ना सानाखैमोननो सिख्ला होनना सानगासिनोमोननो बिजावजालि होननायावसो माने नों फिसाना मानसिया सनियाया सिख्ला होनना सानदोंमोननो ओमफ्राय आङो दा आंनि लोगोनि बिजावजालि होनबायना ओमफ्राय नै दायो जोङो दसे ओरैनो बिथिं फैदों आरोना माबा माबि नायनो होननानै नै जोङो माने लोगो ओमफ्राय लोगोनि बिजावजालि आं ओमफ्राय बिथिं मामोनबो दङ जोङो माने एसे बेरायनोसै होननानै माने बिथिं भितरथिं हाबबोबाय आरोना बिथिं सना आसान आरो बिदिनो गाननाय जोमनायबो फानदों आरोना ओमफ्राय बेरायनायावनो आंहा माने बिराद माने जि गोजोननाय मोनदों आङो मैयाहाय बर' बाजाराव थांनानै आरोना लक्ष्मी मेलायाव थांनानैहा मानो होनना बुङोब्ला आङो माने गोबांथार आंनि साबस्क्राइबारफोर लोगो मोनदों आरोना बयबो आंखौ माथो होदों बयबो आब' नोंनि भिडिअ नायो जोङो आब' नोंखौ बिराद मोजां मोनो जोङो बिदि होननानै माबाबाय आरो ओमफ्राय बिनि गेजेरावनो नै ओरैबायदि किउट सासे गथ' फिसा आरोना आगै लोगो मोनबाय बेखौ माने सिनायखायो आरो खिन्थु माने बे आंनि हासबेन्डनि गामि खाथि जायो आरोना ओमफ्राय बिराद किउटखा गथ'आ ओमफ्राय आङो लेंबाय मेथाइ बायना होनो होननानै बेयावबो माने बिसोरनि बिमादै मोनाबो आंनि भिडिअखौ नायोनो बुंनानै लाबाय आरोना बिराद गोजोननाय मोनदों आं बिराद गोजोननाय मोनदों आरोना मैयाहाय राबां बर' बाजाराव थांनानै आं खनसेबो थांनाय जायाखैमोन मैयासो थांदों ओमफ्राय मैया माने बिराद बुरजा आंनि साबस्क्राइबारफोर लोगो मोननानै बयबो आंखौ माथो होदों रायदावदों ओरैबायदि हेपि जाखादों आङो मैयानि दिनाव गोसो गोरबो बिख्लो सिंनिफ्राय थेंक इउ स' माच आगैमोन नोंथांमोना जे आंखौ लोगो मोननायाव माथो होदों रायदावदों आब' होननानै बिराद गोजोननाय मोनदों आं आगैमोन स' थेंक इउ स' माच आगैमोन गोसो गोरबोनिफ्राय जुदि नोंसोरो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङब्ला आरोना आगैमोन आंनि मबाइलाव जेबो नुवाखै दे मोजां माबा मोनसे जानोसै नै आंहा लोगो मोनबाय आलु परथा जानोसै आंहा आलु परथा गासिबो नोंल' नङा नों जागोन आं आलु परथा जानोसै इथिंजा दङ इसानि आंनि लोगोनि बिखुमजोमोन आरो बैनो बिजावजालि बियो
जोंखौ सोंहरला नामा ओमफ्राय जोंखौ रावबो सोंफैला खोमा मा जागोन मा खनायाव जानायखाय रावबो फैयाखै जोंखौ खनायाव जना लाबायना जोङो एक्सट्रा इनि दासिन हरबाय जोंखौ औ आलु परथा मोनथाम ओमफ्राय आरो बै ओइ दै दादिनो चावमिनखौ ओमफ्राय नों मा जागोन माहि आसन सालाबो ओमफ्राय माया मा जागोन मा दे दाबो मोनफैला मालाय बिमामोना मोनफैबाय जागासिनो आरो खनसे नोंनिया थाबोबाय बोरैबा भिडिअखौनो फोजोबथारासै फुरगेव नुजोबदो फुला बोरो जोंना ओमफ्राय बेनि फुला गेजेराव जानो हागोन बाबा आया बुधबार नायो नायो मिथिया नाङा मा मिथिनानै मोनाखै ना गथ'आ बेसेबां खरावनो नुबाय गथ'खौ ओमफ्राय भिडिअआ एख' नङा ओइ एसे बोखारनांगौ इ होदो आं जायाखै थेंक इउ सो माच लोगोफोर बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम